हाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनखौ फेसबुकनि प्रफाइल नेमखौ माबोरै सोलायनो हायो बेनि बागै बुंगोन। दानिया फैदो गाहाय आयदासिम। जोङो फेसबुकनि प्रफाइल नेमखौ सोलायनो थाखाय गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामग्रोना लाग्रोनांगोन। जोङो एप्लिकेशनाव थांनानै क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लानांगोन। नोंथाङा क्रोम ब्राउजाराव टेप खालामना हो। बेनि उनाव नोंथाङा फेसबुकआव क्लिक खालामना हो, नैबे फेसबुकनि आइकनाव। बेनि उनाव नैबे 3 लाइनाव नोंथाङा क्लिक खालामना हो। आं गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि प्रफाइल नेमखौ दिन्थिग्रोनानै लाग्रोनि। आङो आंनि प्रफाइलाव थांग्रोनि। नैबे जाबाय आंनि प्रफाइल नेम। आंनि प्रफाइल नेमखौ आङो इंलिसाव लिरदों। आं बेखौ देबनागरियाव सोलायगोन। बेनि उनाव नोंथाङा बेक फैनानै बे 3 लाइनाव क्लिक खालामना हो। बेनि उनाव स्क्रल डाउन खालामना थांनांगोन। नैबे सेटिंआव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथाङा पार्सनेल इनफरमेशन, नैबेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव जोङो जिहेतु जोंनि नेमखौ सोलायगोन एबा मुंखौ सोलायगोन, जों बेनि थाखाय बे नेमाव क्लिक खालामना होनांगोन। बेनि उनाव बेफोरबायदि पेज ओपन जागोन। नोंथाङा नैबे फार्स्ट बक्सआव क्लिक खालामनानै होनांगोन, जेराव मुं लिरनाय दङ। नैबेयाव क्लिक खालामना होनांगोन नोंथाङा। बेनि उनाव नोंथाङा बेयाव मुंखौ टाइप खालामना होनांगोन। आङो देबनागरिजों टाइप खालामगोन। आंनि मुङा दायो इंलिसाव दङ, आं देबनागरियाव चेन्ज खालामगोन। जाबाय आंनि मुङा। बेनि उनाव नोंथाङा जुदि मिडल नेम गैयाब्ला सारनेमाव नोंथांनि टाइटेलखौ टाइप खालामना हो। आङो आंनि टाइटेलखौ टाइप खालामना होनि। आंनि टाइटेला जाबाय बर'। जाबाय लोगोफोर। बेनि उनाव नोंथाङा नैबे रिभिउ चेन्जआव क्लिक खालामना हो। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि नेमखौ सोलायनो थाखाय नैबे बक्सआव नोंथाङा नोंथांनि FBनि पासवर्डखौ होनांगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि FB पासवर्डखौ टाइप खालामना हो। आं आंनि FB पासवर्डखौ टाइप खालामना होनि। आं आंनि पासवर्डखौ होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे सेभ चेन्जआव क्लिक खालामना हो। अब्लानो लोगो लोगोनो नोंथांनि प्रफाइल नेम एबा प्रफाइलनि मुङा सोलायजागोन। नै लोगोफोर, आंनि प्रफाइलनि मुङा लोगो लोगोनो सोलायजाबाय।
दानिया आं नोंथांमोनखौ आंनि प्रफाइलाव लांनानै दिन्थिनि आंनि प्रफाइलनि मुङा सोलायजादोंना जायाखै। आंनि प्रफाइलाव क्लिक खालामनो हानि। नै लोगोफोर, आंनि मुङा देबनागरियाव सोलायजाबाय। इंराजिनिफ्राय देबनागरियाव सोलायजाबाय। नोंथाङाबो जुदि नोंथांनि प्रफाइल नेमखौ सोलायनोब्ला बेफोरबायदियैनो नोंथाङा नोंथांनि एफबिनि प्रफाइल नेमखौ सोलायनो हायो। गोजोन्थों। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदियैनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।